ना हमग्राया ना हमग्रा नायनाय माबायदि गानना फैयो बिदिखि मानसि दिनै रायजोनि ना हमनो नागिरदों गाइस मोननाय बोखांहांगासिनो दासो मानसिफ्रा नै दासो हाबहांदों नायलांबाय थादो गाइसमोन बाराबो सेरसे गाहाम देरो सिलभार नाखौलाय मानो लाबोलाबाय जोंना गाइसमोन आसोला सिसांबायनो माखासे बोरियावसो दंलाजोबो मोदाय गाज्रियानो दालाबो आसोला दानो जिगुर नांगोन हमखाबफायो होननादों नै आसोला दालाबो मोजांनानै दा हाबनाय जाबाय दैयाव बोरै गासिबो लोगो गिजा जाजोब्बाय गासिबो बेखौ गारजाला गिरला मारै जाखो दाबो मारै नांदे राखि दो जाबाय जाबाय
मासे बारगोन बारगोन Ini second dong, Pak. Abbas बेटा मैं तेरी आंखों में उदासी कभी देख सकता नहीं।